जालाय नोंसोरजों। आं उन्दैनिफ्रायनो एसे माने कालसारखौ मोजां मोनखायोमोन। मोजां मोननाय हिसाबै आंनि जिउआव आं मोनसे सिमां दङमोन, सल' लिरनाय बा खन्थाइजों आङो हारिनि थाखाय लिरनो होननानै। दा बिनि बेलायावनो आङो माने थाबनो बोरैबा चान्स मोननानै आंनाव स्क्रिप्ट मोनसे बिफैदों। स्क्रिप्ट बिनाय लोगो लोगो माने आङो स्क्रिप्ट मोनसे लिरबाय आरो बे लिरनायनि थांखियानो जादों जेनेबा सावथुनखौनो दिहुननाय आरो ओमफ्राय बे स्क्रिप्टखौ आङो समाजनि माखासे जायफोर थासारिखौ आं गावनो नुबाय थायो, बे माने बे थासारिफोरखौ सल' आरो खन्थाइ लिरबाबो आजिखालि बारा नायला, ओंखायनो सावथुननि गेजेरजों आं मोनसे बर' समाजनो आंनि गोरबोजों मेसेज होथावथावैनो आङो बेखौ माखासे काल्पनिक आरो माखासे ससियेलि बुस्थुखौ लानानै आङो सुजुनाय जादों। आं बेखौनो माने फाइल मुंनि मोनसे सावथुननि नाम दोनदों आरो बे स्क्रिप्टखौनो आं गोसो जानानै लिरनानै दा दिहुननो हानायनि लामायाव फैबाय आरो जाखांजोब्बाय। जों गिबि गिबियाव मिडियायावबो जोङो गोबां होननाय जादोंमोन जे भारानि प्रडाक्सनाव जों बे फिल्मखौ दिहुनगोन, नाथाय माखासे गेजेराव जोंहा एसे टेकनिकेल उसुबिदा जाबाय। दा बे माखासे उसुबिदा एबा माखासे जेंनानि थाखाय जोङो बेनिफ्राय बोखांनानै दायो माने एनबि फिल्म प्रडाक्सनाव जों हगारनायनि मोनसे सिन्था खालामबाय आरो। मानि थाखाय जोङो बे माबाखौ प्रडाक्सनखौ सोलायनो गोनां जाखो बेखौ एसे बुंफोरनो हागोन नामा? दा बेखौथ' आं सिगाङावनो बुंखाबाय आरो माखासे जोंहा जेंना जादों बेखौ दिहुननायाव, दा टेकनिकेलि माखासे जेंना जायखौ आङो एसेबां बुंजोबनो सानासै आरो जेंना नालाय जेंना जेंनायावनो दोननाय जाबाय आरो। बेवहाय स्पन्सार आरो प्रडिउसार महरै सन्जय एबा एस खुंगुर दं होनना मिथिनो मोनदोंमोन, गेजेर ससेयाव बिथाङा गैया जानानै फैदों, बेयाव मा बुंनो सानो? दा जेंनाफोरखौ नोंथांमोना सोंबाय नालाय आं एसेथ' बुंनांसिगोन। दा गिबियावनो जोंनिया बे फिल्माव डाइरेक्टर हिसाबै प्रबिन बसुमतारी, दिनैबो बिथाङा डाइरेक्टरैनो दङ आरो स्पन्सार आरो फाइनान्सार बेयो माने एस जकिंआनो आरो गासैबो हाबाफोरखौ दा एस जकिंआनो मावजोबनाय जाबाय आरो। बे सावथुनखौ बबेयाव नुनो मोनगोन बेखौ एसे बुंफोरना होनो थाखाय खावलायबाय आरो लोगोसे बेखौ बोरै कन्टेक्ट खालामबा मोनगोन बेखौ बुंनो थाखाय खावलायनाय जाबाय। दा जोंखौ सावथुनखौ दिहुननो नाजागासिनो दं होननाय लोगो लोगो जोंनाव गोबां माने कन्टेक्टआव माने जायगा जायगा फुजा बोथोराव दिन्थिनो होननानै जोंनाव कन्टेक्ट खालामनाय दंखायो। दा बेबायदिनो जोङो गोबां फुजा समावनो दिहुननायनि खोथा सिन्था खालामदों आरो दिहुननाया जोङो माने बे बिश्वकर्मानि एसे सिगां सिगां दिहुननो सानदोंमोन, नाथाय माखासे टेकनिकेल उसुबिदानि थाखाय बिश्वकर्मानि सानसे बा साननैनि उननिफ्राय जों बेखौ रिलिज खालामनो थांगासिनो दं आरो। दा बेखौ जोङो दा जोंना माने हमनानै ला जोंनि बर' एरियाफ्राव कन्टेक्टफ्रा फ्राय जाफ्रामजोब्बाय आरो। रायजोफोरखौ मा खावलायहरनो सानगोन दायो बे समाव? रायजोफोरखौथ' आङो बेखौनो खावलायनो सानदों, खावलायनोल' नङा माने आङो खुलुमनोबो सानहरदों बा गोसो गोरबोजों माने आंनि अननाय सिबिनाय गासैखौबो जासिहरनानै आं जे स्क्रिप्ट लिरदों बे स्क्रिप्टआव माखासे मेसेज दङ आंनि मोनदांथिया, दा रायजोफोरा बेखौ माने कालसारखौ जौगाहोनायजों लोगोसे आरो बे आंनि गोदान स्क्रिप्टखौ बयबो आं अनसायगोन होननानै सानदों आरो जिउआव आं गोबां बेनि अनगायैबो आं फिल्म लिरनायनि खोथा सिन्था खालामदों, ओंखायनो गिबि गिबियावनो आंनि बे गोसो जानाय आंनि गोरबोनि सिंनिफ्राय ओंखारबोनाय स्क्रिप्टखौ आं बयबो रायजो राजाफोरखौ बर' आइजोनि मोनसे मावथाय, बे मावथायखौ गोबां बर' आइजोफ्रा जाहाथे गोसो गोरबोनि साननायखौ दिन्थिफुंनो हानाय बेबायदि मोनसे बिदिन्थि हिसाबै आं बयखौबो अनसायगोन होननानै आंनि गोरबोआ बयनिबो रायजो राजासिम अननायजों लोगोसे खावलायनाय बावहरनाय जादों आरो। दा बे समाव जिहेथु क'क्राझार बायदि ओनसोलफ्राव जोंहा बर' सावथुननि जुदि गोदान बर' सावथुन ओंखारोबा देखायनो थाखाय सिनेमा हल दङ, नाथाय जोंनि सनितपुर एबा बिश्वनाथाव जिहेथु बर' सावथुन मालाबा ओंखारोबाबो दिन्थिनो थाखाय जोंहा हल गैया, बेनि सायाव आब'आ मा बुंनो सानो? दा बेनि जेंनाफोरखौ आं मोजाङै मोनथिया, ओमफ्राय आङो खिन्थु आंनि गोसो गोरबोआव सिन्था खालामदों आरो बै हलफोराव माबायदि जोंनिखौ मानि थाखाय दिन्थिया ना माबा मोनसे जाहोन दं नामा, बे जाहोनफोरखौ मोनथिया, खिन्थु आं दाखालि माखासे मानसिफोरजों सावरायलायदों जे जोंनि लिरनाय एबा गहपुरनि लिरनाय माखासे फिल्मफोराबो बै हलफोराव जायगा मोनगोन नामा आरो मोनाबा मानि थाखाय आरो मोनोबा माबोरै, बेनि बागै आं सावरायलायनो थाखाय गोबां मानसिजों कन्टेक्ट खालामनानै रायज्लायनायबो जाबाय आरो। दा आं सानदों बे सावथुनखौ बे हलफोरावबो देखायनो हानायनि मोनसे लामा मोनगोनदां होननानै आं आसा खालामदों आरो। लायगोन जों सुखु दुखु। जोनोमनि बुहुमनि मादाव नोंनो अनसुलिसे। जालाय नोंसोरजों खाबोथिसौनो गन्थं थबसे सि साइस गैया बायस गैया साला फिसालाखौ सापर्टसो खालामनाय जाबाय बियो। जाया नोंसोरजों नायनोबो गाज्रि आखलाबो गाज्रि। बबे हिनजावखौ मोनफ्लाखो दाइ मा खाफालै बेलाय।